देलायगासिनो नै मालाय सासे सरसथियाव थांनो जारौ बा देलायबाय दख'ना गोदान सरसथिनि बा मालाय बिमा बायनायनि बिफा बायनाय दे बिमा बायनायसो बिफाया बायाखै खेरा मोजां नुदोंथ' मा नोंना बेसेबां लायामोन बावबाय मैया बायनानै लाबोदों मालाय सरसथियाव देलायनो होननानै दे आरो थांनानै थाब फैयाबा थाब फैखा खैथासोआव सफैगोन नोंलाय खैथासोआव एकथा दुइथायाव ओइ ओइ आंबो सरसथियाव थांगोन थाथ' दे न'नि दे मबाइलाव नायदावबाल जोंहानि आइ बियो नायदाव नङा दुगैखांबाय जोंहानि आइ बेंथलनि बुरैथारबाय बिस्रा सोरनोबा खोन्थानोसो हरदों आङो नावलाय एसे मा नायहराबो माथो नै मबाइलाव नाय माथो हाला स्राव स्राव नों बिसि गोबावसै दे बिजामादैनाव फिसाजोनाव फैनाया माबासे बेसेबांसे बेसेबांसे दे सानबेसे जाखो नोंलाय खोन्थालाय आंनि लोगोफोरनो खोन्थाहरदे आयदै रायलायसनलाबायथारो जोंना आइया खोन्थाया आङो मालाबा मालाबा फैया सानबेसे जाखो सप्तासे बारबाय ना 8-9 दिन जाबाय दाखालि आं दार्जिलिंआव थांनायनि अखानायैनो नोंखौ आं लायदोंना आं समबाराव सफैदों मंगलबाराव आं नोंखौ लायदों ओमफ्राय मैया मंगलबार थांबायना दिनै बुधबार 8 दिन जाबाय 8 दिन बुरजा जाबाय दासो गियानाव फैबाय माबायाव मा होनो हुसाव फैबाय दासो नोंनि 8 दिन जानायखौ माथो जादों फिसाजोनाव फैनायालाय जोंना आइया बुरैबाबो प्रेसारानो दाखालि आं लायजेननायाव 290मोन लोगोफोर ओमफ्राय मुलि होयै दा 110आव फैबायमोन ओमफ्राय सानथामसो जाबाय आङो प्रेसारनि मुलिखौ ल'आव फैखाबाय नालाय 110आव ओमफ्राय बेखायनो दाजाथ'सै होननानै दोनदोंमोन आङो दा सानथाम प्रेसारनि मुलि जायैयावनो मैयाहाय नायफिनदोंमोन 220 दावखोफिनदों दा बेखायनो प्रेसारनि मुलिखौ साननैसो जाहोनानै एसे ल'आव फैयोब्ला नर्मेलाव फैयोब्ला माबानोसै सानाय सुनाय दं नालाय सानाय सुनायनि बिजि होनानै दोनलांसै नंनानै दा दंथ'यो आरो लोगोफोर नङाबा गोबाव थाया बियो ओंखाम ओंख्रि संनो हाबावोसो मालाय माइ गायनोबो हाबावोसो बुरैबाबो हाया होनदों नोङो उफाय गैयैयाव मावाबा गयो नामा उफाय गैयैयाव मावाबा गयो नामानो मावनांगौ दे दाबो थाङा मबाइलसो नायबाय थाबाय थांदो थाब फै आंहाबो थांसै आंनिया माबायाव क'क्राझार गभ कलेज बिएड कलेजाव आरो आंनिया सरस्वती फुजानि थाखाय बिथांमोनहा आर'ज हान्जा खावलायदों बेखायनो आङो दायो थांनो नागिरदों थांनो ओंखारगासिनो दं आरो दायो आंबो नायलांबाय था होमबा लोगो क'क्राझार बिएड कलेजाव जोंनि बाथौ आर'जजों बिमा बोरलि बुरैनि गोथार फोरबो समाव आर'ज खालामनानै सरस्वती फुजाखौहाय होनाय जाबाय आरो सारा फुजा जोब्बायना सार बिथां सारनि नाजानायाव खुलुमबाय सार बिथां सारनि नाजानायाव दिनैनि बिमा बोरलि बुरैनि गोथार फोरबो सानखौ
आर'जजोंहाय जोङो दिनैनि फुजाखौ माबा खालामबाय नङा होमबा बिमा बोरलि बुरिखौ हांख्रायहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय सारनि नाजानायाव जोङो जे नोंसिनि नैबे माबासिम सफैनो हादों कलेजसिम जोंनि बे कलेजाव फैनायनि थाखाय बायद'मोननिसिम आंनि गभ कलेजनि जानानै रोजा रोजा साबायखर हरबाय आरो इयुनावबो बिदिनो जोङो लेंहरबावगोन आरो बिदिनो जों मोनबाय थागोन होननानै जों मिजिंथिबाय थेंकिउ सार बोसोरैथ' फालिखायो नङा होमबा सार बोसोरै फालिखायो दे थेंकिउ सार आर'ज जाजोब्बाय आर'ज समावहाय लानाय जायासै दायो जोङो प्रसाद जासिगोन दसे थानानै नानि देरथारबाय ब्राव जोंहानि सार बिरेन सारनि फिसाजो नानि हेल' मा नाम नानि मा नाम सना गावहा नाम गैयानदां ओंखाम जाग्रासोनदां जादे जा लाजिनाय दंथ'यो बिथिंहाय हारसाफोरनि फुजा जागासिनो आरो बै मोनसेयावहाय ब्रह्मफोरनि जागासिनो हेल' सनाफोर हाय प्रसाद जाबायना जागासिनो दे जा ओइ जोंना आर'ज हान्जाफ्रा बे आंनि बाहाग नामा प्रसादखौ लाखिलायबावा आंनो जादो आब'मोन हेल' आब' आर'जखौ खननो रोंथ्रा बे आब'आ साला आर'जखौ खननो रोङा ओमफ्राय नै प्रसाद जानायावबा आब'आनो साबसिन बेस्ट खनो आब'आनो साबसिन जोंना नै दौरि सारा हेल' सारमोन हेल' सार मैथा लोगोफोर खेस्रि जानानै थांसै जोङो खेस्रि बिराद जागोन बाल बिसोर दाबो मिथिखागौ आङो बारा दाजा उदैया गन्डगल जानो हागौ बारा दाजा आब'नि रुला बिराद जागोन बाल बे मिथिखागौ आं बांद्राय जानानै दाख्लै गारिनि बादिल' दाजा गसाइगाव थांनानै फैनायनि बादिल' दाजा नै नोङो जानानै थांसै बिदिब्ला दिनैनि ब्लग एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर खेस्रि जानानै थांसै जोङो जोंखौ बिदाय होखाबाय